बयनिसिम खुलुमनाय थाबाय फैगौ 15-16 अक्ट' नभेम्बराव गोदान दिल्लीनि इंदिरा गांधी साई इनडोर स्टेडियामाव बड'लेण्ड महोत्सव आरो बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान फालिनो लानाय जि बाथ्रा बे गासै बर' हारिखौ जोबोद गोजोननाय राहा होनो हादों आरो बे फोरबो फालिनाया जोंनि गोनांथार आरो जोबोद गौरबनि बाथ्रा बर' राव थुनलाइ हारिमु बायदिसिना गासै हारिनि जिफोर नेरसोन हारिखौ थांना थानाय जे लामा राहा होनो हायो बे गासै बे बड'लेण्ड महोत्सव आरो बर' थुनलाइ आफादनि बे गायसनथाय सान फालिनाय बे फोरबोआ जोंनि बर' हारिनि थाखाय दिल्लीयावनो नङा गासै बुहुमाव जाहाथे बे मोनसे मोजां मेसेज बार्ता हिसाबै थांना थानो हायो बेखौ जों आसा लाखिबाय आरो हारि हिसाबै जोबोद गोजोननाय आरो गौरब जोंनि जि साननाय हनाय बेखौ खुला भाबै जों बुजिनो हाबाय मिन्थिनो हाबाय जे बर' हारिया थांना थाथों बर' हारिया गोजौनिफ्राय गोजौसिम थांगासिनो थांबाय थाथों गोजोन्थों।